गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसबी बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासि हरफिनना दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायगोन नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। सोलिबाय थानाय आसाम एसेम्बलि जथुम्मायाव मैया थांखि लानाय लेखायै आसामनि दावबायारि मन्थ्रि जयन्त मल्ल बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों रोखा फोरमायो दि आसामाव 1 लाख साख्रि होखांनाय लोगो लोगो आरो 1 लाख बेकार लाइमोनफोरनो बिथांमोननि रोंगौथि आरो सोलोंथाइनि हारखौ नायनानै 2, 3 आरो 5 लाख रां होनायनि खोथा दंखायो आरो बे लेखायै 23 सेप्तेम्बर खालार खालि रेजिस्ट्रेसन खालामनायनि हाबाफारियाबो जागोन होनना बिथाङा फोरमायो। मख'थावना दि बे अनसुंथाइखौ 50% फ्रि आरो 5 बोसोरनि उनावसो 1 लाख रांनि थाखाय खम बिबांनि सुद होनो नांगोन होननाबो बिथाङा फोरमायो। बिथाङा मख'यो जे लोगोसे आसाम पुलिसफोरनि गोबाव समनिफ्रायनो रेशन जानायनि रांखौ बारायनायनि थाखाय दाबि दैखांबोबाय थानाय लेखा बिथांमोननि 2000 रांनिफ्राय बांनानै 2500 रां थामहिनबा 500 रां बांहोनाय जाबाय होननाबो खौरां मेलनि गेजेरजों बिथाङा फोरमायो। बावैसो साननि सिगांनिफ्रायनो ADR थामहिनबा एसोसिएशन फर डेमोक्रेटिक रिफर्म्सआ भारतनि 140 कौटि सुबुंनि बिबान लाग्रा आरो 20,000 कौटि रांजों गोदानै लुफुंनाय पार्लियामेन्ट नब्लाङाव जिरायग्रा गासै 763 MPफोरखौ नोजोर बोनानै मोनसे फारिलाइ दिहुनदों। बे फारिलाइयाव मोननाय बायदिब्ला 40% MPफ्रानो केसजों नांफादेरनानै दं आरो बेनिनो 385 केसनि मादाव 139 सा BJP हान्जानि। मख'थावना दि 306 फ्रा रानिं केसआव सोलिगासिनो दं आरो 189 केसनि 125% मार्डार, एटेम्प्ट टु मार्डार, किडनेप आरो रेपफ्रानो जायगा मोननायखौ फारिलाइयाव फोरमायदों। बेराफारसेथिं कंग्रेसआ 81 नि मादाव 43 MPफोरानो गेदेर गेदेर केसजों नांफानानै थानायखौ बे फारिलाइयाव बेनि मादाव सा 11 जन MPआ मार्डार, 21आ आइजोजों सोमोन्दो गोनां केस आरो 11 MPफ्रा धर्षणजों सोमोन्दो गोनां। मैया बर'नि गोदान सावथुन मोसाखौ बेखेवबाय। बेखेवनाय समाव EM रनेन्द्र नार्जारिया बुङोदि बे सावथुना ओरैबायदि मोजां जादों दि बर' सावथुन नायगिरिफ्रा बेखौ जोबोद अनसायगोन। बे सावथुननि गेजेरजों हारिनि बिर जोहोलावफोरखौ बोरै अनसायनांगौ बेखौ मोनथिगोन होननाबो बिथाङा फोरमायो। बेजों लोगोसे बिथाङा बर' सावथुननि एक्ट्रेस पुजा मनालिसा मोनखौबो मोगथाङावनो लोगो मोननानै जोबोद गोजोननाय फोरमायो। बेराफारसेथिं फावखुंग्रि मनिषायाबो गिबि आबुं थुनफावथाय मोसायाव गावनि फावखौ दिन्थिफुंनानै जोबोद गोजोननाय मोननायखौ फोरमायो। लोगोसे बर'नि मुंदांखा बयजोंबो सिनायजानाय फावखुंग्रि फुजि बसुमतारी बिथाङाबो गावनि गथ' गथायजों संसार जानायनि बेसेबांबा जेंनानि गेजेरजोंब्लाबो राजा बर'नि दैदेननाय मोसा सावथुनाव फाव खालामनानै जोबोद गोजोननाय मोननायखौ फोरमायनायजों लोगोसे रायजो राजाफोरनि अनसायनाय मोनगोनखौबो बिथाङा आसा खालामो। मैया आसामनि बिधान सभानि सावराय जथुम्मायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा BTRनि गोजोन गोरोबथानि 3.1 दफायाव मख'नाय बायदियै जाय गहपुरसिम सिमा बारायनाय सनितपुर आरो बिश्वनाथनि बर' गामिफोरखौ सोसननाय बेखौ मावफुंनाय जासिगोन आरो कार्बि आलंनि बर'फोरखौ ST हिल्स हिसाबै होसिगोन होनना खोथा होननायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा हरखाब क'क्राझारनि चिलड्रेन पार्कआव थानाय बड'फानि मुंख्लं खाम्फायाव आलारि बाथि सावनानै बोर लानाय हाबाफारि लायो। बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपिन बर'जों लोगोसे लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि आरो नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथांमोना गाजा गोमजायै बाहागो लायो। मख'थावना दि बिथांमोना बे हाबाफारिनि गेजेरजों आसाम गभर्नमेन्टआ बेबायदि थांखि लानायनि थाखाय दुंब्रुद गोसोजों स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ बरायहरनायखौ जों नुनो मोनो। मिथिंगानि गाग्लोबनाया आथिखालाव खम नङा। मैया साहा आफ्रिकायाव हरखाब बारहुंखा फैनानै सुनामि बायदि गासै जायगाफ्रा दैबानाजों बुंसारफैजोबदोंमोन आरो बे गिलु बालु बारहुंखानि गाग्लोबनायाव न' बां सिलिंखार जालांनायजों लोगोसे 10,000 सुबुंनिबो गोमानाय रादाबा इन्टारनेशनेल निउसाव रायखांजादों। बेराफारसेथिं बावैसो साननि सिगाङाव मरक्क'आव जानाय बांग्रिंनि सोमावग्लुंनायावबो गोबां गेदेर गेदेर न' बां सिलिंखार जालांनायजों लोगोसे दिनैसिम 3,000 सुबुंनि जिउ खहा जानायखौ सुलुंनिफ्राय मोननो हायो। थारै खायसे मानसिया जिउआव गेदेर भाग्य थायोबो जानांगौ। मैया इंलेन्डनि 70 बोसोर बैसोनि सासे बुरैया लटारियाव मास मोनसेयाव 10 लाख राङै 30 बोसोरनि थाखाय देरहासार जानो हायो। देरहासार जानाय दर्जी स्टेनब्रिजआ बुंनाय बादिब्ला बिथाङा बे लटारि टिकेटखौ बायनो फैनाय समाव गावनि न'निफ्राय रां बेमानि साजों बारनानै फैदोंमोन। रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथाङा आंनि रादाबखौ अननानै जोबजासिम खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ फिन नोंथांनिसिम बावहरफिननानै दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ आं एसेयावनो दोनथ'नायजों लोगोसे थारैनो नोंथाङा आंनि रादाबखौ दिनैसो खोनासंदोंब्ला आरो दासिमबो आंनि रादाबखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।